Roll action. Lau siapa? Lau siapa? Apa ai sai doa我 थांखो माथो नुवासै आंलाय गैला खारलांबाय मा नोंस्राजोआ खारलांबाय खारलांनांगौ जाखो नंगौ होनबा आफा मा सारा आलाखौ आयै नंमारगौसो नामा हे आनान गसाय मा जाबावगोन बाबा सिन्था दा खालामदो आं शेरभाइनि फिसाजोखौनो लाबोथारगोन आं नोंनो बिफानि गथ' मोखा थिं बिमानो आं गासिबो आनानै थांजोब्बाय बियो पार्टि हिनजावा बिमायानो थिग नंखायामोन Action, oi. Kan tuh मोबाइल किसके पास है अच्छा लाइक संसार जाब्लानो बयबो सोलायलांखायो एफा एनैखौलाय आंबो लोंखायो संसार जाब्लानो बयबो सोलायलांखायो एफा एनैखौलाय आंबो लोंखायो खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों एम्बु बंग्लायाबो हनै बारसिनबाय थादों खांख्राइ खन'नायाव जिबौ नोंनो सोरां आंनि बेरेफुंनि नोंनो मिजिं आंनि गोथार जिउनि जावलिया नोंनि बे गोसो नोंसो